लोगोफोर दिनै फोथारबारिनि फुख्रियाव ना गिदिर बोनो फैदो आरोना बिदिब्ला भिडिअखौ नायना लादो दै लोगोफ्रा नै ओरैजाय बोबाय दं नै नै नेटजे बोबाय दं आरोना लोगोफोर नै फंबायनि आरोना लोगोफोर बे फुख्रिया नै नोगोर लांसे देखायगोन फैनाय बाला गावसिनि गामिनिया नुफ्रांबा नायदोलै फंबायनि फुख्रि आरोना इयो नै सिम आरोना ओरैजाय मोनथामसो दं आरोना फंबायनि फुख्रिया बियो मोनसे नायनो दै बिदिब्ला बेसे गिदिर गिदिर ना फैयो लागाव बोनाय लागाव होखाव बोनाया इमान गुसुआव गस्ला सुस्ला गानखायाखै नै सौदो नायै नै गिदिरा सौदो एकदम गिदिरथार गायनाय मिरगाया मासे ग्रास काप ना नहय मिरगा मिरगा देनजा गिदिरखा नै मिरगा 5 केजि जाखागोन नै मिरगाया गिदिरथारखा देनजा बुरजा दंखायो आरो एबाराव नै आरो ओरैजाय दंबा एसे नै इयाव दंबा एसे खावसे खम जाबाय नै देनजा बुरजा दंखायो एकदम गिदिर गिदिरखा आरोना